हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आं नैबे चेनेलाव माने खुलुमलायबाय आरोना नै दाना आं मोनसे भिडिअ लाबोलायबाय बे भिडिअआनो जाहैबाय माने दैदेन औवारी आरो निजोरानि सायाव आरोना लोगोफोर नै दा जोंहा आदा जन कारजि बिथां एक्टरा बिसोरनि सायाव माने फंनैसो बुंदों आरोना नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबासो बुजिजोबगोन आदाया माने बुंनाय बायदिब्ला थिगखौनो बुंदों आरोना बेफोरबायदि माने मानो मावनांगौ बिसोर बेफोरबायदि दा मावसै आरो इयुनाव जि जाबाय नङा होमबा माने जन आराया माने बिसोरखौहाय माने गियानसो होदों बुजिना लाथोंसै गावसोरो भिडिअफोरखौ नायनानै मोजां माने मोजां लाइनाव फैनो नाजादो आरोना आदा जन बिथां माने एक्टरा थिगखौनो बुंदों आरो थिग खोथाखौनो माने इयुनाव मा जाहैगोन थिग बेबादिनो आरोना निजिनि गथ' गथाय दं गावनो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो होमबाना माने माखासे बे गथ'फोर बे खुस्राफोर थारमाने एसे माबा माबि देखायलागासिनो थारमाने मेसेन्जारावबो बुहुत मानसिफ्रानो आंखौ दहाय माने दाख्लैनिफ्राय मेसेज हरगासिनो थारमाने आं माखासे टाइम स्पेस मिलायनो हायिनि थाखाय आं भिडिअखौ लाबोनाय जायाखैमोन दा भिडिअआ जाहैबाय जाय फैसा खुस्राफ्रा दा खिंख्रिं खांख्रां गाबलागासिनो बिसोर जाहैबाय सोरबा दैदेननो ना दैदेनना मा नाम आरो मा सोर बै गथ'फोर बिसोर माबा जाला माला माबागासिनो माने निजिरा ना माबा होननानै बुंदोंनो थारमाने ससियेल मिडियाखौ नोंसिनि मा नोमफाया जन्म होनाय नामा ससियेल मिडियाखौ नोंसिनि मा नोमफाया जन्म होदों नामा बे ससियेल मिडियायाव बेसेबां मायन' गुयन' बेसेबां दिनै रिसपेक्टेड मानसिफोर नायो ससियेल मिडियाखौ बेसेबां माखासे माबाफोर दङ बेवहाय दिनै नोंसिनि बेबायदि जाहा थाहा भिडिअ लाबोनाय मानाय बेफोरखौ जों मा जों जाम्बा नामा जों बेफोरखौ नायनांगौ नामा आरो आं मोनसे खोथाखौ बुंबावगोन बे दैदेनमोननि आरो सोरबा बे गथ'साफ्रा बे फैसा खुस्राफ्रा बिसिनि गामिया मा गावबुराफ्रा मा आसान गाननानै दं नामा बिसिनि समाजनि गावबुराफ्रा आसान गाननानै दं नामा दख'ना गाननानै दं नामा बिसोरखौ नायनो रोङाखै नामा आरो मोनसे खोथा बे दैदेन ना मा नाम बारा जाबाय खिन्थु नोंसोरनि देखायनाया बारा जाबाय माखासे माबायाव नोंसोरखौ बैसो माबा जायाखै उन्दै गथ' होननानै माखासे माबायाव कमेन्ट्सआव अनेक मानसिफ्रा बुंहरो खिन्थु सोलायजानो लुबैनानैसो कमेन्ट्सआव बुंहरदों खिन्थु दिनै सोलायालासेनो जुदि नोंसोर बारासो देखायबाय थायोबा बबे समाव माबादि एक्सन लानानै नोंसोरखौ पानिशमेन्ट होगोन पात्ता मोननाय नङा मिथिबायना एसे सनमानखौ गिनो सोलों रिसपेक्ट होनो सोलों बेबायदि जाहा थाहा ससियेल मिडियाखौ बिमा बिफानि साननानै जाहा थाहा भिडिअ दा खालाम आरो नोंसोरो इन फिउचार जेनेरेसनखौ मा खालामनो नागिरदों इन फिउचाराव जेनेरेसना मा जागोन नोंसिनि फिसाफ्रा मा सोलोंगोन गाबोन जे नोंसिनि फिसाफ्रानो बे भिडिअखौ नुफिनगोन नोंसोर मा मिथिया नामा बेखौ नोंसिनि बेबायदि जाहा थाहा भिडिअखौ दे नोंसिनि फिसाफ्रानो नुफिनगोन मा लाजिनाय गैया नामा आरो नोंसोर बेबादिबा नोंसोरो आसामनि बारलांदोब्रा बहा देखायहैदो माबायदि लाइनाव ओंखारहैदो जों जेबो माना खालामा बे बिटिसिआव आसामाव थानानै बेबायदि बर' जाथिखौ मान सनमान दाजाबाय थाथा मोसौ दामब्रा दामब्रिफोर साला बुरबक साला मेलेम गैया नामा मेलेम गैया रिसपेक्ट होनो रोङा नामा मानसिफोरखौ नोंसिनि मा नोमफानि नामा बियो ससियेल मिडियाया बेवहाय सोर मानसि नायो माबायदि मानसि नायो मिथिया नामा नोंसोरो नेक्स्ट टाइम जुदि बिदि भिडिअ नुबावनांगौबा ना ओरैबायदि न'आव गामियाव हाबनानै गावबुराजों ओरैबायदि डिसिसन लागोन ना नोंसोरखौ ओरैबायदि पानिशमेन्ट होनाय जागोन सिदा खोथाखा बेनो फार्स्ट वार्निं बेनो लास्ट वार्निं